UPPL सरकारा BTC आव 2 बोसोर आबुं जाबाय। दिनै प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारा BTC आव 2 बोसोर आबुं जाबाय। बिथाङा बे 2 बोसोर आबुं जानायखौ लानानै BTR नि मोनफ्रोमबो बियाबाव UPPL नि दैदेनगिरि आरो BCDC नि मासिगिरि आरो मावथि बिथांमोनखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंदों। थिग बेबादिनो गरेसर ब्लक UPPL दोलोआ ब्लकनि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोनखौ लानानै गरेसर ब्लक UPPL नि बेन्दोङाव थानाय खावरुबाहा BCDC बेन्दोङाव थानाय हाग्रामारि गामिनि खौसेथि नब्लाङाव सानसेनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लायो BTC नि 30 नं गरेसर बियाबनि MCLA पवित्र कुमार बर' बिथांजों लोगोसे गरेसर ब्लक UPPL नि आफादगिरि देबजित ब्रह्म, गरेसर ब्लक लाइमोन गांखं UPPL नि आफादगिरि सदानन्द बर' बिथांमोनजों लोगोसे BCDC नि मासिगिरि UPPL दैदेनगिरिजों लोगोसे मावथि बिथांमोना बाहागो लायो। गरेसर ब्लक UPPL मोनसे स्पेशल कन्भेन्सन जर'खा जथुमा नैबे कावरुबा BCDC नि सिङाव थानाय नैबे LP स्कुलाव मोनसे जथुमा लादों। बिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव दोलोआ जौगानायनि बिथिङाव खामानि मावनो थाखाय दिनै बे डेलिगेटनि गेजेरजों गोबां बाथ्रा सावरायनाय जागोन। मानोना दिनै प्रमद बर' दैदेननाय जि UPPL सरकार बे सरकारा खम समनि गेजेरावनो जोंनि गेजेराव मोनसे मोजां थासारिनि गेजेरजों जौगानायनि दिगाव जेफोर खामानि मावदों दा बियो रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना BTR सुक्तिनि गेजेरजों दिनै सान्थि मोनसे परिबेस जोंनि BTR ओनसोलाव फैनो हाबाय आरो बेनि गेजेरजों सान्थि परिबेसनि गेजेरजों दिनै UPPL सरकारा गोबां जौगानाय दिगाव खामानि मावनो हादों। मानोना सान्थि परिबेस थायोब्लासो ओनसोलाव जों जौगानायनि दिगाव खामानि मावनो हायो आरो बेखौ नोजोर होनानैनो दिनै खम समनि गेजेरावनो जोंनि मानगोनां BTR नि CM प्रमद बर' सारनि दैदेननायाव जि मोनसे सरकार सोलिबाय थादों बेयाव BTR ओनसोलाव गोबां जौगानायनि दिगाव दिनै आवगायलांबाय थादों। जोङो दिनै नुनो मोनदों सुपार 50 नि गेजेरजों माखासे फरायसाफोरखौ दिल्लीयाव जि UPSC नि जे कचिं बेनि गेजेरजों हयथ' जोंनि ओनसोलाव बिथांमोना जेब्ला UPSC खालामनानै फैनानै जोंनि गेजेराव जि सुबुं सम्पति सोरजिनायनि जि लामा बेखौ दिनै UPPL सरकारा लादों आरो बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव गोबां अफिसारफोर जोङो हयथ' मोननो हागोन आरो बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ जोंनि BTR ओनसोलखौ मोजां मोनसे सुसासननि गेजेरजों जोङो ओनसोलखौ दैदेननो हागोन जों बेखौ मिजिंथिनो हादों आरो बेनि गेजेरजों जोंनि इयुथफोरखौ लानानै केरियार काउन्सिलिंनि गेजेरजों जायफोरा फरायसाफोरा दिनै फेल जानानै थानाय गथ'फोरखौबो फरायसाफोरखौबो जोङो केरियार काउन्सिलिंनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ इनकारेज होनानै जिउखौ बोरै दानो बिनि सायावबो जोङो प्रग्राम लादों। बेखौबो माने दिनै गोबां जिल्लायाव मोनफ्रोमबो जिल्लायाव माने UPPL दोलोआ बे हाबाफारिखौ खुंदों। दा बेनि गेजेरजों ओनसोलाव जोङो नुनो मोनदों जे जोंनि मोनसे परिबेस फैबाय बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोननो हादों आरो जौगानायखौ मोननो हादों। दा बे बिथिङाव जोङो दिनै आरोबाव बिनि सायाव गोबां बाथ्रा जों सावरायगोन। जोंनि ओनसोलखौ जौगानायनि बिथिङाव BCDC ओनसोलफ्राव गोबां जौगानायनि दिनै आसनिफोरखौ मोननो हादों रायजो राजाफोरा। दा बेखौ लानानैनो आरोबाव जोङो बोरै साबसिनै जोङो रायजो राजाफोरनो जोंनि आसनिफोरखौ जोंनि जि सुबिदाफोर रायजोनि मोननो गोनां जि सुबिदाफोरखौ जोङो माबोरै जों रायजो राजाफोरनो होनो हायो बे बिथिङावबो जोङो दिनै बे मेलनि गेजेरजों बे जथुमानि गेजेरजों सावरायनाय जागोन। फैबाय थानाय समाव जोङो रायजो राजानि गेजेराव मोनसे मोजां कुसासन जाहाथे होनो हायो सुबेबस्था जाहाथे जों होनो हायो रायजो राजाफोरखौ मोजाङै थांना थानायाव मोजाङै जिउ संसार खुंनायाव जाहाथे बिथांमोननि जे मोननो गोनां सुबिदाफोर बेखौ जाहाथे जोङो मोजाङै सासन खालामनायनि गेजेरजों जोङो बिथांमोननो होनो हायो बेफोर बाथ्राफोरखौ जोङो दिनै सानदों आरो UPPL दोलोआ प्रमद बर'नि जि सारनि जि दैदेननाय जि UPPL सरकार बियो दिनै गोबां रायजो राजाफोरनि थाखाय आसनिफोर तयार खालामगासिनो दङ रनसायगासिनो दङ। दा बेफोरखौ आसनिफोरखौ जाहाथे रायजो राजाफ्रा मोजाङै मोननो हायो बेनि सायाव सावरायनाय जागोन। गिबियावनो नोंथांमोननि पर्टेल निउसनिसिम आंनि फारसेनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो लोगोसेनो रायजो राजा नोंथांमोननिसिम आं खुलुमनाय बावहरग्रोबाय। दिनै 18 डिसेम्बर
बे 18 डिसेम्बराव गरेस्वर ब्लक UPPL दोलोआ जोंनि जि मोनसे स्पेसियेल कनभेनसन बे स्पेसियेल कनभेनसनखौ जोङो नैबे काउरबा प्राइमारि कमिटि UPPL नि सिङाव थानाय हाग्रामारि गामिनि जि कमिउनिटि नब्लां बे कमिउनिटि नब्लाङाव जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदो आरो बे हाबाफारि हिसाबै जोङो दिनै बे जोंनि दोलोनि जि फिरफिला बिरहोनाय बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुंलांबाय बेजों लोगोसेनो जोङो जोंनि दोलोआव जायफोर सुबुंफ्रा गावनि जिउखौ बावसोमलांबाय एबा जोंनि जि बे बिटिआर ओनसोल एबा बड'लेण्ड सोरजिनायाव जायफोर सुबुंफ्रा गावनि अबथिरा जिउखौ खोमाना लानांगौ जाबाय बिथांमोनखौ मान होनानै जोङो बिथांमोननिसिम जोङो जि मुंख्लंफोरखौ सिबिनाय हाबाफारि बेखौबो फोजोबलांबाय आरो बे हाबाफारियाव जोङो जोंनिनो लेङाइ आफादगिरि सानै दिपेन नार्जारि आरो रफिकुल इस्लाम खान बिथांमोना बाहागो लादों आरो बेनि उनावनो जोङो दिनै बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि मिथिंगाखौ सोमखोर लाखिनो थाखाय जोङो दंफां गायनाय हाबाफारि लादों बे दंफां गायनाय हाबाफारियाव जोंनि समस्तिनि मानाव गेदेर MCLA पबित्र कुमार बर' बिथां बाहागो लादों लोगोसेयैनो जोंनि जिल्लानि सोद्रोमा बिपुल कुमार बसुमतारी जोंनि TCLCCनि चेयारमेन रमेन बर' जोंनि टाउन कमिटिनि गरेस्वर टाउन कमिटिनि वार्ड कमिसनार अरुण रय बिथांमोना बाहागो लादों आरो रायजो राजा बिथांमोनाबो बाहागो लादों दा जों दिनै नैबे जोंनि जि स्पेसियेल कनभेनसन बा बिखेक मोनसे अभिवर्तन बे अभिवर्तननि गेजेरजों रायजो राजानो जोङो बेखौनो फोरमायनो सानदों नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बे हाबाफारियाव थांनाय समाव 2021 मायथाइनि 22 मायथाइनि मार्च दानाव आङो गरेस्वर ब्लक UPPL नि आफादगिरि हिसाबै मासि मोननो हादोंमोन बे मोननाय समनिफ्राय जोङो दोलोनि जानानै जा खामानि मावबोदों बे खामानि मावनायखौ आरो लोगोसेयैनो रायजो राजानि खाथियाव जोंनि सरकारनि फारसेनिफ्राय जिखिनि हाबाफारिफोर रनसायदों बे हाबाफारिफोरखौ जोङो माबायदि मावफुंनो हादों हायाखै आरो इयुननि समाव माबायदिहाय जोङो बे जोंनि बिटिआर ओनसोलनि लोगोसेयैनो जोंनि गरेस्वर समस्तिखौ माबायदि जौगानायनि फारसे जोङो आवगायनानै लांनो हागोन बे माखासे खोथाफोरखौ जोङो बेहाय सावरायनाय जागोन आरो लोगोसेयैनो जोंनि जे गरेस्वर समस्तिनि बा गरेस्वर ब्लकनि जि UPPL दोलोनि गासै दैदेनगिरि आरो जि सोद्रोमा बिथांमोन बा जोंनि खथिथ बिथां लोगोमोन जों बोरैहाय गावनि गोसोखौ होसोमनानै जोङो माबायदि नैबे ओनसोलखौ जोंनि समस्तिखौ जौगासार होनो हागोन बे माखासे हाबाफारिखौ जोङो रनसायनो सानदों आरो लोगोसेनो बे जोंनि जे सेन्ट्रेल कमिटि UPPL दोलोआ जोंनो माखासे माने बिथांखि दैथायहरनाय जादों बिथांमोना थांनाय नैबे जे 11, 12, 13 जि नभेम्बराव जा मोनसे बोसोरारि जथुमा ट्राइनियेल कनफारेन्स लानाय जाबाय बेहाय माखासे हाबाफारि रनसायनानै ब्लक कमिटिफोरनो बिथोन हरदों बेनि सायाव बिथा खालामनानै जोङो माखासे हाबाफारिफोरखौ रनसायगोन जोङो दिनैनि तारिखआव आरो जों बेखौनो बुंनो नागिरदों दिनै UPPL दोलोआ माने बिथां मानगोनां मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिआर ओनसोला बिराद मोनसे सान्थि परिबेसाव फैदों जों बेखौ उपलब्धि खालामदों जोङो साननो हादों मिथिनो हादों दिनै मोनसे सान्थि परिबेस फैनायनि थाखाय समग्र बिटिआर ओनसोलनि 32 लाख रायजो राजा बिथांमोननाव मोनसे गोसो दुगाखांनाय फैदों गोसोआव मोनसे गोजोननाय फैदों जे मोनसे आसा फारिदों नैबे सरकारनि गेजेरजों दैदेननायनि गेजेरजों नैबे ओनसोला बिराद मोनसे गोग्गोम रोखोमैनो माने जौगालांगोन होननानै मिजिंथिदों मानोना जोंनि बिटिआर सरकारा दायो माखासे मोजां बिथांखिफोरखौ आजावदों नैबे ओनसोलनि रायजो राजाखौ गुबुन बिथिङाव फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय बोरैहाय जौगासार खालामनो हायो गुबुन हारि हारिसा धर्मालम्बी मानसिफोरखौबो एखे लोगोनो माबायदि जौगासार खालामहोनो हायो बे खोथाखौ सानगासिनो दङ आरो बिथांखिबो आजावदों आरो बे जौगानायनि गेजेरजोंनो बे बिटिआर ओनसोलाव गुबुन हारि हारिसा आरो धर्मालम्बीनि गेजेराव खौसेथि लाखिनायनि खोथाखौबो सिन्था खालामदों आरो जों बेखौ फोथायो जों बयबो फोथायो मोनसे ओनसोलाव जेब्लानोखि माने सान्थि फैगोन अब्लानो बेहाय जौगानाया फैयो आरो बेनो जोंनि दोलोनि थांखि बे थांखिखौ लानानै दिनै जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव बे हाबाफारिफोरा सोलिगासिनो दङ आरो दिनै नोंथांमोना बयबो मिथिगोन निउस चेनेलफोरावबो मोनगासिनो दङ बिसेसकरि जोंनि बिटिआर सरकारा माने सोलोंथाइनि बिथिङाव जोबोद गोसो होनायखौ जोङो नुनो मोन्दों दिनै माने सुपार 50नि गेजेरजों UPSC कचिं होनो दैथायहरनाय जादों दिल्लीयाव बे UPSC कचिं होनायनि गेजेरजों नैबे बिटिआर ओनसोलनि जोंनि जि फरायसाफ्रा UPSCनि आनजादाव जिरायनानै जाहाथे साफा IAS अफिसार जानानै फैनो हायो बे खोथाखौ सिन्था खालामनानैनो जोंनि माने सरकारा बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेखौनो मिजिंथिनानै जोंबो दिनै गरेस्वर ब्लक UPPL दोलो हिसाबै सोलोंथाइनि बिथिङाव जौगासार होनो थाखायबो UPPL दोलोआ माखासे हाबाफारि रनसायगासिनो दङ लागासिनो दङ दिनै जोंनि जा इउथ उइंस दङ गरेस्वर ब्लक UPPL दोलोनि बिथांमोनाबो
जोंनि नैबे ओनसोलनि फरायसाफोरखौ जाहाथे सोलोंथाइ बिथिङाव आवगायनो हायो बेनि थाखाय हाबाफारि रनसायदों जे थांनाय समाव जायफोर माने मेट्रिक आनजादाव एबा हाई सेकेन्डारि आनजादाव गोग्लैसोना थानांगौ एबा फेल जानांगौ जाबाय बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय उसुखा होनो थाखाय माने सेमिनार लानायनि हाबाफारिखौबो रनसायदों बावैसोनो बे हाबाफारिखौ लानाय जागोन आरो जोंनि आइजोफोरखौ जौगासार होनो थाखायबो जोंनि वमेन उइंसआबो माखासे हाबाफारि रनसायदों आरो दिनैनि जोंनि जे स्पेसियेल कनभेनसनाव बे स्पेसियेल कनभेनसननि सावरायनायनि गेजेरजों बेफोर हाबाफारिखौ लानानै जोङो फारफ्रोमबो बिथिङाव नैबे गरेस्वर ओनसोलनि रायजो राजानि जौगानाय हाबाफारिफोरखौ खामानि मावनो थाखाय जों थांखि लानाय जागोन दिनैनि आंनि बुंनांगौ बाथ्रा बेखिनियानो गोजोन्थों।